Hi guys, welcome back to my channel. Ang channel nontonmanखौ आरोबाव बोरैबा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। आंबो मोजाङै दं। ओमफ्राय नै मालाय वेलकाम खालामनायाव मा होनबाय थायो? So today नायलांदो दिनैहाय बङाइयाव थांनो नागिरदों ओमफ्राय बिथाङानो शपिं खालामनो नागिरदों आं बेखौ दोनलांनोसै। बेखौ दोनलांनो थांगासिनो आङो गोनां। दायो थांगासिनो आङो नोंथांमोना नायलांदो जों बहा थांनो नागिरदों स' टुडे लामाखौबो एसे लानोसै नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै नायलांदो नोंथांमोना थांगासिनो मोनहैयाखै दाबो शपिं खालामनो थांगासिनो ओमफ्राय आं खालामा ड्राइभारा खालामगोन ड्राइभारनि मोखांखौ दिन्थिथ'ला दा ओमफ्राय रायलायाबो ड्राइभारा सिरिथार मालाय मोननोसै दायो बबे थांगोन इउनिभार्सेल ना गिदिर गिदिर जाना हे हा मोनबाय होननाया इउनिभार्सेलाव थाङासै मैथो थांनो नागिरदों होनबालाय टिकेटलन मोनबाथ' बङाइगावआव पार्नेचार दखान हटेल रकमेन बेयावलाय गोदान नामा हटेल रकमेना नै बेयावबो मोजां बुस्थु मोनो मिनि शप दं बेनि गोजौआव बङाइगावआव थांगासिनो नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय जों मा लानो नागिरदों आं दा जेसे हायो एसे नोंथांमोननो देखायगोन आरो बे एडिडास खुलिदों बोथोर Bye guys, dayo ओंखारनानै थांसै इउनिभार्सेल मलाव थांनो होननाया बङाइबासो रिलायन्सआवसो फैबाय थांसै दायो
गोजौसो आरो गाखोबावबाय थांफिनगासिनो बङाइगाव सिंथाराव फैदोंमोन मायापुरियाव ओमफ्रायो गस्लाखौनो लायासै लाग्राया एफा नायनानैबो माबायदिथाय मा होनांगौथाय दायो थांफिनगासिनो नै बैथिं मा मोनलांबावो नायलांसै लानाय जायोना जाया नायलांबाय थादो खुलिनायाव हाबफैबाय नै गोदान ओरैबायदि बङाइ बेरायबाय दिनैहाय मेंजोब्बाय ओमफ्राय सेन्देलल' मोनसे लाबाय बेजों गस्ला बायनायाव एकदम जाखाथारा दायो थांसै मेंग्लिजोब्बाय बेरायनानै हाला आङो मा शपिं खालामबाय शपिं खालामदों मा चप्पल मोनसेल' एथ' नायदिंनानै जेबो लायासै आयु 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 आंनो बिदि नागिरबावा उफ मेंबाय आङो ha? Naङा hरनो मिथिं गारिया Hosai Dapat थांफिनसै न'आव ओमफ्राय खेबसे जाखांबाय जों जानानै नैखौ लाबोनो न'आव फैनोसै थांगासिनो दायो मोनालायबाय टाइमा 8:00 जालायलायसिगोन दां मोनानि